खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव बिपिएफ हानजाया बिटिसिनि बाहेरायाव बिजाथि फसंनाय नङा बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। आरोबाव हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों बिटिसिआव इलेक्शन जाया, बिटिसिआव बाहेरानि एमसिएलए गैया। करमेश्वर राया बिटिसिनि मानसिसो। मख'जाथाव दि उदालगुरि जिल्लानि तामुलपुराव 39 कौटि रांनि बाजेटजों फुड प्रसेसिंजों लोगोसे कल्ड एरेस्ट लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय चिफ हाग्रामा महिलारिया बेफोर बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। बेबाराव प्राइभेट फरायसालियाव मेट्रिक आरो एचएस आनजाद जानाय नङा, सोरखारि फरायसालियावसो जागोन। बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आनजादाव प्राइभेट फरायसालिनि फोरोंगिरिखौ इनभिजिलेटर महरै थिसननाय जानाय नंलिया। माबाफोर गोरोन्थि जाब्लानो प्राइभेट फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि हेंथायै सोरखारा राहा लानो हाया। फोरोंगिरिनि आंखाल गैया। बावैसो सान सिगां 10,000निबो बांसिन फोरोंगिरि थिसनखांनायनि उनाव आरोबाव फेब्रुवारि दानाव 5,000 फोरोंगिरि थिसननो हागौ होननानै गिबि मन्थ्रिया बेबादि फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। चिरां जिल्लायाव मोब्लिबजों बोगथाबजानानै 3 बर' सुबुंनि जिउ खहा आरो 2 जोखोम जानाय खौरां मोननाय जादों। थांनाय हरनि गेजेरावनो चिरां जिल्लानि आमथेखा अन्थाइबारियाव मोब्लिब गोहोजों बोगथाबजानानै 3 सुबुंनि दुखुनांथावै जिउ खहा जायो। चिरां जिल्लानि बारभुटान सिमायारि ओनसोलनि काउथं बाजार अन्थाइबारि गामियाव दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाया गासै बर' माहारियावनो एबा बर' हारियावनो दुखुनि साया लाबोदों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला गोथार जुलि जाबस्लाबियावनो एबा गोथार जुलिनि हरावनो हौवा गोदान माइकेल बसुमतारिया मोब्लिब सर्ट सार्किट जानानै रुंसारि जायो आरो माखासे थैनाय सुबुंफोरखौ दैमालु नार्जारि, बिजय मोसाहारि होननानै सिनायथिनाय जादों। बे जाथायाव गुबुन 2 जोखोम जायो आरो दासान्दि जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। बे दुखुनांथाव जाथाया ओनसोलनाङैनो दुखुनि साया साग्लोबहोदों। माइकेल बसुमतारिया गावनि हाबानि सानखालिनो जिउ गोमायो। चिरां जिल्लायाव मोब्लिबजों बोगथाबजाना 3 सुबुंनि जिउ खहा जानाय आरो 3 जोखोम जानाय जाथायथिलियाव आमगुलि पुलिस थानानि बिबानगिरिफोरजों लोगोसेनो मोब्लिब बिफाना सुलाद लाहैदों। चिरां जिल्लानि आमथेखा अन्थाइबारियाव मोब्लिबजों बोगथाबजाना 3 सुबुंनि जिउ खहा जानाय दुखुनांथाव जाथायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों जायगानि एमसिएलए जेम्स बसुमतारि बिथाङा। हौवा गोदान माइकेल बसुमतारिजों लोगोसेनो गामिनि 2 सुबुङा अबथिरा जिउ खोमानानै लानांगौ जानायाव ओनसोलनाङैनो दुखुनि साया साग्लोबहोदों। चिराङाव मोब्लिबजों बोगथाबजाना 3 सुबुंनि जिउ खहा जानाय आरो जोखोम जानाय सुबुंफोरनो सोरखारा अनसुंथाइ होनांगौ होननानै जायगानि एमसिएलए जेम्स बसुमतारि बिथाङा फोरमायदों आरो चिरांनि आमथेखायाव सोमजिनाय जाथायखौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गोख्रों संदाननानै जिउ गोमानाय नखरनो अनसुंथाइ होनो रायजो सोरखारनिसिम खावलायदों एमसिएलए जेम्स बसुमतारिया। जोंनि व्यक्तित्वारि गोनांथिफोरा हारिनि खैदां खैफोदनिफ्राय माब्लाबाबो देरसिन जानो हाया। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 21थि थान्दै जखनथाइखौ साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों 24 आरो 25 जानुवारि 2026 खालाराव सिडली चिरां दख'रानि सिङाव थानाय गुरुबासा ओनसोलनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारि गेलेग्रा फोथाराव खुंफुङो। जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गेवलां मेलाव थांखि जानाय बुंथिगिरि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारि, अल आसाम ट्राइबेल संघनि मानगोनां आफादगिरि सुकुमार बसुमतारि बिथाङा बाहागो लायो। हाबाफारियावनो माननि आलासि महरै बाहागो लाबावो फारियै अल आसाम ट्राइबेल संघनि मानगोनां बोसोनगिरि जगेन नार्जारि, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि राजा देबजित बसुमतारि, चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रशान्त इसवारि, मिरु एबसुनि गेलेमु नेहाथारि मनिराम बरगयारि बिथांमोना बाहागो लानायजों लोगोसेनो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि आरो गोबां रायजो राजाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि बाहागो लानायजों हाबाफारिया जाफुंसार जायो। गेवलां मेलाव बर' बिजोंजों फरायनानै गावखौनो सासे सुबुं सम्पद महरै गायसननो हानाय जम्मु IITनि मानगोनां एसिस्टेन्ट प्रफेसर डक्टर जिगमि बसुमतारि बिथांखौबो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायनानै लादों। सतिया पुलिस थानानिफ्राय खारखोमानाय सासे दायनिगिरिखौ शिलंआव हमनो हाबाय।
सतिया आरो बिश्वनाथ पुलिसा जयै स्पेशल अपारेशन खालामदोंमोन आरो बिथांखौ शिलंनिफ्राय हमनो हायो। खारखोमानानै थानाय काजें नरबा टंगखौ सिगांनिफ्रायनो सतिया पुलिस थानायाव लाबोनाय जादोंमोन। फेग्रा मुवा फालांगिरिजों लोब्बा गोनां काजें नरवा टांगेखौ सिगां इटाखलानि सतिया पुलिसा खानानै सतिया पुलिस थानायाव लाबोनाय जादोंमोन। नाथाय सानथामसो सिगां बियो हमजानायनिफ्राय बारग'नानै पुलिस थानायनिफ्राय खारखोमालांदोंमोन। हमजानाय ड्राग्स फालांगिरि नाजें नरबखौ अरुणाचलनि आइरबिएननि सासे जवान होनना सिनायथि मोन्दों। दासान्दि सतिया पुलिसा खारखोमानानै थानाय सुबुंखौ हमनानै जोबथेसालिसिम दैथायहरबाय होनना मिथि मोन्दों। नसुंसेयारि रायजो मणिपुराव हादोरगिरि खुंथाय सोलिगासिनो थानाय समनि गेजेरावबो रैखाथि हान्जाफोरा आयेन बेरेखा हाथियारफोरनि हेंथायै गावसोरनि अपारेशनखौ खालामगासिनो दं। सानजा इम्फल, सोनाब इम्फल आरो सरासनदपुरनि जिल्लानिफ्राय गुबुन गुबुन जायगाफोराव रैखाथि हान्जाफोरा गोबां बिबांनि आयेन बेरेखा हाथियार, गोथां गुलि बारुद, फेफ्रुग्रा मुवा बेसाद आरो गुबुन गुबुन अजद गोनां मुवाफोरखौ बोखांनो हाबोबाय थादों। बेबायदिनो रैखाथि गोहोआ सानजा इम्फल जिल्लानि मोनथाम थावनि, सोनाब इम्फल जिल्लानि मोननै थावनि आरो सरासनपुर जिल्लानि माखासे थावनिफोराव आयेन बेरेखा हाथियारफोरखौ जब्द खालामनानै अपारेशन खालामनायखौ जागायदों। अपारेशननि गेजेरजों बिथांमोना 12 SBBL राइफल, केलिबर राइफल, मोन 10 पिस्तल आरो मोन 11 हेन्ड ग्रेनेड आरो 1 बल्ट एक्शन राइफल, 2 सिंगल बेरेल राइफल आरो माखासे गोबांथार हाथियारफोरनि थाखाय गासै मोन 6 मेगजिन आरो गुबुन गुबुन हाथियारफोरनि गोबां गोथां गुलि बारुदफोर बोखांनो हादों होनना फोरमायदों। हादोरनि 77थि सुबुंखान्थि सान फालिनो थाखाय बयबो साखाफारा जादों। हादोरनाङैनो बेनि थाखाय साखाफारा जागासिनो दं, जेराव हादोरनि 77थि सुबुंखान्थि साना फैगासिनो दं। रायजोजों लोगोसे नोगोर आरो गुबुन गुबुन फसंथानफोरा साखाफारा जागासिनो। बेबायदिनो आसामनिफ्रायबो बाहागो लानो थाखाय गोबां थियारि जानायखौ नुनो मोन्दों, जेराव भारतनि गुबुन गुबुन हारिमुआरि हाबाफोरखौ दिन्थिनायनि गेजेरजों आसामनिफ्रायबो बिहु मोसानायखौ दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों। गोबां बोसोरावनो दिन्थिबोबाय थानाय बायदिनो बे बारावबो एबा बे बोसोरावबो 77थि सुबुंखान्थि सानाव आसामनिफ्राय दिन्थिनो थाखाय माखासे रिहार्सल खालामनायखौ दासान्दि खालामगासिनो दं होनना मिथि मोन्दों। बेबायदिनो मोनसे सा-9 मोसागिरिफ्रा असमिया हारिमुआरि दोरोंनि मोनसे गाहाय नोजोर होग्रा बिहुखौ दिन्थिनाय जागोन। मख'नो गोनांदि सासे सत्रिया मोसागिरि आरो सत्रिया मोसानायनि फरायसा बिजिरसंगिरि महरै दीपशिखाया सुबुंखान्थि सानखालि रंगशाला बादायाव सत्रिया मोसानाय दिन्थिफुंगोन। रंगशाला केम्पआव दिन्थिफुंनो गोनां जर'खा मोसानाय देंखोफोराव आसामनि सत्रिया मोसानायखौ लोगोसे हादोरनि गुबुन गुबुन ओनसोलनि गोबां मोसाखावरिफोरखौ गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन। बेबादिनो कलियाबरनि लाइमोन रोंगौथि गोनां दीपशिखाया गावनि रोंगौथिजों सत्रिया मोसानायखौ दिन्थिफुंगोन होननानै फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।